Hi, I'm bodo. Today I'm using class 10 exercise 1.2 ni question number 4 ko solve खालामगोन. So question dong di HCF of 306, 657 is equal to 9 and LCM of 306 and 657 खौ दिहुन. दाना जोंना होनाय दं 306 आरो 657 नि HCF खौ. दा जों मिथिनांगौ LCM खौ दिहुननांगौ. So जोङो LCM खौ दिहुननांगौब्ला जोङो मोनसे फर्मुलाखौ जों मोनबोदोंमोन question number 2 आव. question number 2 आव ओरैबायदि होदोंमोन जे फोरमान नायफोरदि LCM सानजाब HCF is equal to मोननै अनजिमानि सानजाबासै. So बे फर्मुलाखौ जों बाहायनानै बे questionखौ जों solve खालामगोन. So जों मा मिथिगौ जों मिथिगौ दि LCM सानजाब HCF is equal to मोननै अनजिमानि सानजाबासै. दाना जों मा खालामगोन LCM दिहुननांगौथ' जोङो LCM खौ जों मिथिना लाखिगोन आरो जों मा खालामगोन मोननै अनजिमानि सानजाबासै मा दङ 306 into 657 आरो बेहाय HCF आ गाहायाव थांबाय HCF. So next step जोङो 306 into 657 गाहायाव फैगोन HCF आ 9. So जोङो बेहाय जोङो दाननो हायो. दाननायजों 3 जागोन बेखौ जोङो 3 खौ बेसेबां 3 लाथिख' सानजाब लाथिख' मासेयालाय 3 2 6 बे आरो बेबो 3 थांगोन 3 3 9 आरो 6 थांबाय 3 4 12 जाबाय. दाना जोङो मा लिरनांगोन 34 सानजाब 657 बेखौ जों दाना सानजाबनांगौ. सानजाबनाय नायोब्ला जों मोनगोन एन्सारखौ 657 34 7 सानजाब 4 28 नि 8 आवगायबाय 2 ओमफ्राय 4 सानजाब 5 20 22 22 नि 2 आवगायबाय 2 ओमफ्राय 4 सानजाब 6 24 25 26 3 सानजाब 7 21 नि 1 आवगायबाय 2 3 सानजाब 5 15 17 17 नि 7 आवगायबाय 1 3 सानजाब 6 28 19 दाइन 3 ओमफ्राय जोङो 13 नि 3 आवगायबाय 1 ओमफ्राय जों 9 11 12 नि 2 आवगायबाय 1 आरो जों 2. So दाना जों मा जागोन बेहाय 2 2 3 3 8. So बेनो जाबाय दिहुननो गोनां LCM. So जों बेखौ LCM of 306 आरो 657 is equal to 22338. जोङो बेनिफ्राय जोङो एन्सारा बेखौनो मोनबाय.